आब' एसेसो बिहामजो फैना रेस्ट मोनाखै? रेस्टखौलाय हामा बुंनोसै बिदिनोसै खामानिफोरालाय बहा रेस्ट मोननोसै बेलाय मा रोंजोबनो अबाव ओंखाम ओंख्रि संनाय बेफोरबायदि एसे एनैखौल'सो आरो आंथ' बिनि संनाय माबानाय जायाना जोंहा न'आव नै गासिबो आंनो संफिनजोबखानांगौ दा ओमफ्राय लाबोथारबायबालाय आब' माथो खालामबावनो हा मिलायफिनदो माथो जानो दे सानाबो बेजों संसार जाफिननोबालाय गाव राजि दङबा हा मा बुंनो नानि दे जायखिजाया बिनि खोथाखौ दोनथ' नों फैदों मोजां मोनबाय दे आङो ओरैनोबाबो आं दाख्लैनो फैनो खोन्थादोंमोन नोंखौ ओंखाम जाहोनो लेंहरनो थिनबाय थाथारदोंमोन नों गुमैया ओमफ्रायो दा ओमफ्राय बेवायाबो नांथ'वा दे होनो होनैनो सोलाबथ'वा होननानैनो गैया नै दिनैसो फैबाय हामबाय दे जेरावबो गोजानाव माने गारि गाखो जानो बाथारो बियो आब' एकदम गिनाय मोनसोयोनो ससेबाबो गारिखौनो गाखोजानो गियो थेवब्लाबो आंबो बुंबाय थाबायना दा फैबाय आरो नुदोंना नानि बेसे केयार खालामखायोहाय जोंहा बेवायाबो औ आब' दा जोंहा बाबु नानिबा फैसिगोन नै बांसिन अनसोखादोंहाय आंखौ बेफोरबायदि समावलाय हौवानि अननायखौ मोनखानांगोन ना सापर्ट होलायखानांगोन गावजों गाव बिदिनो नायलायनांखागोन ना केयार खालामलायखानांगोन दा बाबुआ फैनोमोननो गैया ओमफ्राय स्कुलबो थांनांगौना आइया लाखिथ'बाय दे जेन थेननो नङाबा बेबो फैथारनोमोन दैदिना साननै मानि जाबाय आब' स्कुल थाङिया थांथिनबाबो आरो अखा हानायजोंनो थाङा गथ'आ अख्रा जासोदो मानोबा आयु थांनांगौहाय स्कुलफोराव गथ'खौ बिदि अख्राबाबो लाखिथाबनाङा थिनहरथारनांगौ बुरखाय बुरसिबाबो उनाव आरो बिदिनो थांनो बाग्रा जालाङोना औ बेबो मोनसे ओमफ्राय दा नै आंहाबो दोनलांनोबो उसुबिदा जाबायना आब' आइयाबो अखा हाबाथाय दा रिक्साखौबो भारा हरदोंमोन उनाव बुंबाय बिफाया साइकेलजोंनो थांदों होननानै दा गथ'आ बाग्रा जालायबाय गावनि गोसो बायदिसो गोसोबा थांबाय गोसोबा थाङि साइकेलजों थांनाय नालाय दे आयं सनाया थाबैनो थांफिननो होयो बांद्राय अख्राद्रायबो नङाना मालाबा मानियोलाय माथो बेखायनोथ' आब' आंहाबो नोंसोरखौ जि सानहरबाय थायो जों न'निफ्रायनो दा बे हिन्जाव फैफिननायखौ एसे उसुबिदा मोननानै नोंस्राखौबो माबोरै दं माबोरै मा सानबाय थासैहां आब' बारा टेनसन लानाङा नोङो खोनाबाय बेफोरबायदि समाव बिदि टेनसन एकदम दालाबोथार गोसोआव जेब्लायबो खुसिल' था जोंहालाय मा जोंथ' दङना न'नि मानसि गासैबो औ आब' बाबु सानखौबो सानलायलाङोहां नै खोनादो मालाय फिसालाखौबो लाबोबावसिगोनसोनो बुजिदोंना नोङो मा होनबावनो दे आरो आब' बे सानखौबो आलासिनि थाखाय जा मोजां मोजां फिथाइ सामथाइ लाबोदोंमोन साना दा आइया माबा मोजां मोनगोन दे र' आङो जुसखौनो बानायना होफैग्रोनोसै दां आयै हो नोंसोर बेवहायसो दङ माबा आं साहाखौ बनायखाबायमोन ओमफ्राय फैदो लोंफैदो आयै दा आरो गुसु जालायगोन ना आफाया लोंगासिनो इयाव दे होमबालाय बिहामजो ओमफ्राय आयै साना फिथाइ सामथाइ जोबोद मोजां मोजां लानानै फैदोंमोन बेखौ आङो जुस बानायहरनि गरमबो बारा जासोदोंना दिनै बिहामजो दोन दे बेफोरखौ नांगौबा उनाव आरो आंनो बनायगोन आरो नोंबा माखौबा मोनजाया थायोना बेफोरबायदि हालोदाव आयै आंबो मिन्थिखागौ दे माखौ मोनजाया आङो साननाव मोजाङैनो बिहरखानायसो बाखि जेबो गिनो गोनां गैया अब्लाबो हाथाइनि फिथाइ सामथाइ बारा बिसास गैलायलाङाहाय ओरैनोबा जोंहा बेवाइफोरा बिराद साबधानथार बेफोराव दे जेबो नङा आब' मोनजानायखौ जानोसै आरो औ नानि थुलाय सा लोंहैग्रोदिनि बिदिबा दा गुसुबो जालायलांगोनबा औ आयै फैदो जमा सा लोंदिनि आं बैयाव आबै आबौखौबो लेंहरदोंमोन दा लोंफैयोना लोंफैया दे जागोन ओमफ्राय बिहामजो सानालाय बहाथो दिनै जायख्लङा आंखौ सोबादो नाथाय बिनि सोबानायनिफ्राय बांसिन आं बेखौसो दुखु मोनदों जे आंनि मोनसेबो खोथाखौ फोथायखायाखैलै बियो आंखौसो जोबोद गाज्रि मोनबाय आरोथ' उरायनाखौनो बियो गाज्रि होननानै सानासै बेखौ माने उरायनायासो बेखौ बेसेबां थगा होबाय दं आं एथ' खिन्थाबाय जायख्लं बेबायदि हिन्जावखौ लानांगौबा नों फस्थायमारगोन नों एफा मोजां गोसोनि मानसि आरो बिदि हिन्जाव मोननाया थिग जानाय नङा नोंनि लाइफआव नोंगौ आं नोंखौ फसायो नाथाय आं नोंनि गाज्रिबो जाजानो बायो दे नाथाय बेखौ आं मेगन सादों होननानै लाया आं मेगन सायाखै नोंसोरनि जुरिखौ नङाबालाय एसेबां गोबाव समनिफ्राय आं सिरियैनो दंखायोमोन बांद्रायनिफ्राय बांद्राय नोंखौ थगा होबाय थानायखायसो आङो नोंनो खोन्थाना होदों उरायनानि सैथोखौ थेवबो आं मिन्थिखायोमोन नों फोथायखानाय नङा जेरै दा फोथायखायासै
बेवरानियाबो मा थगायसुलि माथो आंनि लोगो बियो जायख्लङाबो आंनि लोगो नाथाय फारसेनिफ्राय सानोबा आं गोसोआबो जि गाज्रि मोनो बेबो लोगोथार थेवब्लाबो उरायनानि आखलखौ बांद्राय मोनबाय आङो बेखायनोसो खिन्थादों जायख्लंनो दुखु मोनबा मोनबायसोलै मोननायालाय मोनखागोन बे आंखौ बायदिसिना बखिखासिगोन आइ सनालि आयै मा जालायखो ना बे थंगालि थांनायखौनो दुखु मोनलायबाय नोंहा नोंबो जे नायै माथो मानसि फैबाबो मानसिनि सिगाङावनो सिगां बुंथारो ओमफ्राय एसेबो लोगो ना अब्लाबो थंगालियानो जा जियानो जा मानोलाय दसे थाफैथ'नायखौनो ओमफ्राय बेखौ नोंहा गाबनो ओंखारलायबाय दुखु मोनलायबाय नामा बे थंगालि थांनायखौनो साननैसो थाफैनानै थांनायखौनो बे गामि मोनसेयाव बहाथो थांलायखो बियो आसोला जागोन आयै बियो थांनायनि सिगां नोंनो फैसाबो होलांखादो हे नंगौ बिदिबाथ' दे मोजां ओरैनो आलासि फैबाथाय खरसा थांखायो मोजां जादों दे एसेथ' गियान दं बेनाव मालायनाव थाफैनानै खरसाखौ होलांफिननो हालायनाय दे बिदिसो जानांगौ दा बेनिफ्राय जोंहानिफ्राय थांबाय मोजां जाबाय जेरावखि थांदोला आरो खोनासं बेटि जानला मानला बिदि लाबोनाङा दै डाइरेक्ट मानसिखौ बे थाब थांनायखायसो नङाबाथ' बिदि थाबाय थाबोला खरसाया सोरा थांगौमोन जोंहासो थांगौमोन दा अराय जिउनि थाखाय थोरैना थागौमोन बे आयै ओमफ्राय नों जेबो बुजिथारा आइ खायसे मानसिफोरखौ नों बुजिथारा जेबो दाबो बिदि बांद्राय नम्र थाबानोथ' ओरै फिदिंजायो थगायजायो जाम्बि गथ' दुनियायाव जाय सैथान जानानै थागोन ना आइ बेनिसो जेब्लाबो जै जायो आजिखालि मिन्थिद' बेखायनो नोंबो बारा जाम्बि जानानै दाथासै बिहा मालाय सैथान ओरैबो जेना जाबाय दङ इयो आखल गाज्रिबाबो सैथानावलाय बिराद सैथानखा दै बे गथ'आबो आरो फैसा बेसेबां होलांदों खरसाना दा हरबानो जाबाय बेदर लायहोनसां दिनैसो आलासि थांनायनि स्रानो हाबाखौ जागोन दे 3000 होलांदों इयो सानथामसो थानाय जाबाय होननानै आंथ' लाखिथारामोन बा इमान फैसा बहानिफ्रायथो फैयोब्रा बेनाव आइ ओमफ्राय मानसिया जेखि खालामना मोनदोला आंहाथ' फैसाखौ मोनगबायना हामबायसै आरो दिनैनिफ्राय दा लाबोथाराहाय बेखौ ओमफ्राय जागारनानैल' थांसिगोन नंदोंमोन दे एसेथ' गियान दंसाबो गथ'नाव नंमारगौ खोमालै आजिखालि सैथान जाना थाब्लासो बांसिन जेरावबो फायदा जायो खोमादां बांद्राय नम्र जाब्लाबो माथो आजिखालि बांसिनानो मानसिफ्रा गाहायावल' दोननो सानो आयै बियो दा दसे थाना सफैसिगोननो माबा बोरमा बेदर लायनो थांदोंमोन नालाय लायनानै फैसिगोनदां ओरैनो अमा बेदराथ' दंखायो दा बोरमाखौ लायनो थांदों आरो सोरबा बोरमा जायो सोरबा अमा जायो बिदि गोजाना जोंना आलासि फैनायाव मोजां जाहो लोंहोहराबा आयै न' नोंसोर गोबाव समनि उनाव दिनैसो फैदोंबा जोंनाव जागोन दे बिहामजो साहा लोंहैग्रो दिनै आब' फैदो साहा लोंहैसै आं बानायनो नागिरदोंमोनहाय नानि ओमफ्राय दा हनै बेनो बानायबायबा दे जेबो नंला आब' माथो जाखो दा बिफायाबो लोंगासिनोबालाय थुदो जमा लोंहैदिनोसै बानायखाबाय दे थ'नाय नानि बेखौ आं माबा एसे बुजायबावनि र' ओंख्रि ओंखामाथ' जानला मानला संलायथारगोनलाय दे आब' आयै आलासि फैनायखौ आंबो जोबोद मोजां मोनदों जोंहा आइ उन्दैया बेसेबा गोबावनि उनावसो आंबो लोगो मोननाय जाबाय न' जागोन दे जागोन बारा नोङो बेफोरबायदि बिरबाय थानाङा दे आरो आलासि फैदों होननानै आयै खमसे खम आलासि गोनाङावथ' दिनै जेबो रागा दाजोंसैना जमा आलासि फैदों न'निनो मोजाङै मोजां मिलिनानै ज' जालायनोसै दिनै बेहायलाय सोरथो दावराव खालाम सानदों आलासि गोनाङाव जायाफ्रामा होमबा आयै खुमब्राजों हांसोखौ संहरनोसै दहाय सानाना फुख्रिनिफ्राय हानखाबाय बेखौबो फ्राय एवनोसै अमा बेदराथ' मैथाजों संखाबाय नालाय दा ओमफ्राय बोरमा लाबोबोला बेखौबो ग्रेभि संसै न' जागोन दे संबानो जाबाय ओमफ्राय नै जारिजों बे ना फिसा फिसा दंबावोमोन ना बेखौ जारिजों संहरबानो जाबाय बे आइयालाय मा जाखो दिनै बेखौ संनो थिनदोंसै जागोन दे आयै आं गासैखौबो बनायगोन ओरैनोथ' खावसे बनायखाबाय रावबो निरामिस जाग्राथ' गैखाया नालाय आङो थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों आयै नोंसोरदि आं संनायखौ दिनै गिबि खेब जाजेनगोन जमानो फेमिलियै बिहामजोनि संनायखौ जानोथ' नांखागोन ना आयै नाङा दे आयै बिनि संनायखौ दाजा हाबा मेहेर आयौ बहा थांनायमोन नोंलाय आङो एसे खामानियाव बायहेरायाव थांदोंमोन आयै ओमफ्रायो नों मा बुंदों बेखौ ओंख्रि ओंखाम संनो थिनदों बिनि संनायखौ जानांगौबा गोजौआवसो थांनो हागौलै आयै बिसास गैलायलाङा हाब मेहेर मा खोथा बुंदों नोंलाय
हाब मेहेर नङा औ मेहेर मेहेरा जि बुङो नंगौखौसो बुङो नों मा फुस्लायनो सानदों जोंखौ नोंनि गोदै गोदै रावाव ओमफ्राय आयै नों मानो गलिखो बिनि खोथायाव दे आबा जाबायसै मानो जाबायसैलै आयै हो मानो जाबायसै मेहेर नों बेहाय आरो बिसनि खामानि दामावसै जोंहा बेवहाय नै मिलि जुलिनो जमा दिनै ओंखाम बोथिसे जानो नागिरदों नों मानो बिदि खोथा बुंलायखो आं बिसनि खोथा बुंदों गाज्रियालाय नोंसो दा नोंसो जोंनाव फैनानै बिस होफैनो नागिरदों जाबाय आबा मेहेर नों जायाब्ला बिहामजो संनायखौ नों जायाब्ला वेट आयै मा बुंदों नोङो बिहामजो माबोरै लिंखो नों बेखौ बिहामजो आयै आबा मेहेर सिरि थादो आलासि दोङो मादै माबा फैदोंना ओमफ्राय नै नों जायाब्ला बे संनायखौ नों जायाब्ला आं संना होगोन ना जेबो टेनसन लानाङा मिथिदो आं एथबां गाज्रि नङाना मेहेर गोदो गाज्रि जानो हागौमोन दा नङा बुंखाबायना नोंनो आंखौ फोथायथाराहाय सिरि था नोङो सिरि था आंनि मेगन नोजोराव फैबाय थानालै नायनो सुखुथारा आं नोंखौ दे नों थांनाय माबा जगार खालामहैदो मा संनांगौ मा बनायनांगौ बनायहैथां बाखि दायो मेहेरनि थाखाय आं संगोन दे जागोन आयै आं गासिबो रेडि खालामहैजोबखानोसै आयै माबायदिलै नोंबो बेखौ बिहामजो गनायथारबाय नामा होमबा आबा मेहेर मा खालामबावनो नोंदियाबो लाबोबायबालाय उफायथ' गैयाना दालाय बिहामजोबाबो माथो जेबो नंला दे जेबो होननानैबो लाब गैखालाना बेसेथो बुंबाय थानो मालाय गावबागाव संसारसै गाव गावनि संसार होननानै जायालै आयै एसे उन सिगांबो साननो नांगौना दा आदाया बेखौ लाबोफिननायनि मतलबानोथ' मा जाखो दे नोंसोरबो बेखौ गनायबायबालाय जों होननानैल' जायाना दा हनै संसार जाग्रायानो बिसोरसोबा आबा संसारखौ बिसोरसो जागोन दा बिमा बिफा होननानैबो जाया नङाना एसे एनैखौलाय जोंबो बुङा नङा बुंबाय अब्लाबो संसार जाग्रायानो मालाय हनै बेजोंनो थैस' थांस'नि थाथारसैनो होमबालाय दे थाथोंसैना आबा जेबो होननो नांला नोंबो सिरि थादो सिरि थानो आयै नों मानो बेफोरबायदि दे नोंसोर बिदि गुरै जानानै थाब्लानोथ' बे आरो उनाव साहस मोनसिगोनलायब्रा जाबाय आबा नोंदियाबोथ' संसार जाया नङा जाफिनखानांगौमोन ना दा बेजोंनो मोजाङै मोजां जाबालाय जोंहालाय माथो प्रब्लेम दङ मेहेरा प्रब्लेम दं बिदाखौ गाज्रि जाजानो बायोना गाज्रि नङा गाज्रियानो जाखाबाय जानायालाय थेवब्लाबो बोरैबा नाङोलै आयै दा आरो नोंसोरखौ उनाव बाहाय जायोब्ला बियो उननि खोथाया उनाव सानसिगोन दे आबा दा गावसोर मोजाङै जाब्लानो जोंबो जेबो बुङाना जोंबोथ' मिलायनानैसो थागोन दे नोंसिनि खोथायानो जाजोबथोंसै बिदिबा आयै आंनि खोथायाथ' जाखाया नालाय गाज्रि मोननांला दे आबा नोंबो गाज्रि मोननांला नों बिनि संनायखौ दाजा दे आं संगोन ना नोंनि थाखै नोमा थानायाव माथो टेनसन बिमाया दङ जेला आंनो नोंखौ संनाय खावै जाहोगोन आबा मालायनि संनायखौ जानो गोनांथि गैया थाथो देयो गोसो गैया आङो जेबो जानो नांगौबा हटेलाव जाहैगोन आङो मेहेर आबा आयै गथ'आ बेबो आरो होनबावनो दे सोरखौ सोर मा बुजायबाय थाबावनोसै आंलाय देरखानाय हनै बेफोरबायदिखौनो बुजायबाय थानानै मा जाबावनोहाय मेहेरानो बांसिन गाज्रि मोनबाय दं आंखौ आइयाबो हनै एसे मानिहांदों नाथाय मेहेरा आं मोजां जानो सानदों नाथाय मानो बुजिया खायसे होनोमोनथ' मोजांनिफ्राय गाज्रियाव थांनो एक सेकेन्डबो नाङा नाथाय गाज्रिनिफ्राय मोजाङाव फैनो जोबोद सम लायो थिग बेबायदिनो दा आंखौ गाज्रिल' नंबाय थाबाय बिसोर मोजाङाव फैयाखैनो सानबायदां खासखि आं नोंसोरखौ बुजायनो हानाय मोनबा नाथाय आं नाजानायखौ गारा नाजाबायानो थागोन बे फेमिलियाव आं हिस्सा जाफैबाय जेला अब्ला आं नोंसोरजों मिलायनानै थागोन नोंसोरखौ अननाय होगोन आङो आरो नोंसिनिफ्रायबो आं अननाय हास्थायो फिउचारफोराव आं नोंसिनि गासैनिबो अननायखौ मोनजोबथारथों इसोरनाव बेखौल' आरज गाबसै आं दायो आं जानानै थांनायखौथ' सोलायनो हाला नाथाय दा फैनो गोनांखौ आङो हानायमानि मोजां खालामनो नाजालांगोन दे सानाबो सफैयासै माथो दाबो र' फन हरनोसै नै नायदो लक्ष्मण आंनि बानलुनि बिजनेसा माबोरैलै अ नाइस थुनथुलि नोंजोंलाय बहाथो हानोब्रा बेखौ नङाबा बेखौखाना औ ओमफ्राय नोंलाय लांगोन ना लाङाब्रा थुनथुलिनि बानलुखौलाय थोद लाङालां आइ लाङा नाथाय मानोब्रा मानो लाङा मानोना बानलु लांलायबा बेबायदि दस्थिजों दस्ति बोरैबा सुथुर जायोबा मा जानांगौ हो बेथ' गोसा बुस्थु ना बिदिबाथ' जों दाख्लैहाय दावदै जानाया दावदैबो जानो मोननो माथो दावदै जाबाबो जिर' जालायो बिमा नों जानो मोनना दावदै या बे मोनसे आलदा खोथाब्रा जेबो आलदा खोथा जाया आरो बानलुखौ नोंनो बायग्रोनांगोन आंनिखौ लोगोआनो लोगोखौ एसे सापर्ट खालामाबा बोरै जानोब्रा थुनथुलिनि लोगो जाना बिदि जायो नोङो दे थुनथुलि आं बायनायाथ' बाया नाथाय आङो मानसि नागिरना होगोन आरो ना कन्टेक्ट खालामना होगोन दे हैनाबा थुनथुलि लोगोआ बेफोरसो बिदिसो जानांगौ दा
फुरा फुरि आलुनि बिजनेस आरोना आंना बरिया बानायनायबायलै एबाराव आशीर्बाद होबानो जाबाय दे नोङो दै लक्ष्मण अलवेज जेब्लायबो आं आशीर्बाद दंखायो माने नैबे लक्ष्मणनि आशीर्बादा दे ओमफ्राय लक्ष्मण मा जादोंब्रा नोङो हो